आङो डाइरेक्ट बुंगोन बिनानाव भट नांगौब्ला बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला भट मोननाय नङा आरो रागा जोंबावगोन रायजोफोरा पाब्लिकआ आरो सेंग्राफोरा। खुलुमबाय, बे बिनानावनि भिडिअखौ गासैबो फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों नुखाजोब्बाय, थेवब्लाबो इसे नायबावदो, बेनिफ्राय जों गोबां बाथ्रा सावरायगोन। कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा, गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै। स' बे बांसिन इम्परटेन्ट ना जोंनिफ्राय सासे बर' आइजोआ नेसनेल लेभेलाव थांगासिनो बे इम्परटेन्ट? ओइ पुटु मालाय बिबार बायदि नुथारदों माथो नोंखौलाय, हो? नै बिबार बिबार बायदि नुथारदों नोंखौबो, मडेलिंआव हेगारहरनोसैलै आङो। नायलाय बेखौ नाय, जोंनाव कारजियावनो बिबार बारदों, कारजि बिफांनि बिबार बारदों, नों नायलाय, हो? जोंनिया कारजियानि बिबार बारदों। नङाब्रा, कारजियानो बारदो, कारजियानि बिबार बारदोलै, नाय ना कारजियानि बिबार बारदो, कारजियानो बारदोब्रा, जुगा सोलायबायलै, बिफां गाखोआखैलै, बे नङा गाखोआखै, खोनाबाय? दाम खमियानो जायो, ददेरो बरियानो दाम खमिजों, हा? दा गासैबो बुजिखाजोब्बाय। आङो डाइरेक्ट बुंगोन बिनानाव भट नांगौब्ला बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला भट मोननाय नङा आरो रागा जोंबावगोन रायजोफोरा, पाब्लिकआ आरो सेंग्राफोरा। भटखौ सोर होयो? जों सेंग्राफोरासो। दिनै आं भट होनांगौब्ला आंजों बल फिल्डआव 100 जन 200 जन सेंग्रा गथ'फोर दङ, गासैनिबो मबाइलखौ लानानै आं भट थुजोबनो हायो। फंसे बाथ्रा बुंबानो गासैबो मबाइल लाजोबनानै थुगोन। जों बेफोरबायदि थुखांबायबो आरो देरहाखांहोबायबो। नाथाय जों देरहाखांहोनायनि उनाव दिनै जों मा नुखो? खोनासं भिडिअखौ आरो कमेन्ट बक्सआवबो कमेन्ट हरनो दाबाव। दा बिनानावा सानदों आङो बर' हारिनि सासे सिख्ला जानानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव मोनहैयोब्ला हारियाबो नाम जागोन। नंगौना नङा? नंगौ। जोंबो लुबैयो हारिया नाम जाथो आरो नोंबो देरहाथो, नोंबो जौगाथो, मोजां लाइनथिं थांथो, मोजां मानसि जाथो। आथिखालाव गासैबो मिथिगौ, सोरबा सल' रोजाबग्रायानो जा, मोसाग्रायानो जा, फेशन श' मडेल खालामग्रायानो जा, कम्पिटिसनाव भटनि गोनांथि, रायजो राजानि गोनांथि। अब्ला रायजो राजाजों माबायदि जानांगोन? दिनै सोरबाया देरहाखांनायनि उनाव रायजो राजाखौ जोगारोब्ला, हा? मालाबानि समाव रायजो राजाया लिंनानैबो मोनाब्ला, माबा मोनसे प्रग्रामाव लिंबाय आनसलिकआव उमुखखौ लाबोनि, हा? नाथाय जों भटखौथ' मोनसे समाव थाइसेबो गैयालासिनो होदोंमोन लामायाव जिरायनानै। नाथाय जों लिंनो थाङोब्ला मानसिखौनो मोनाब्ला, फैसायानो थोआब्ला, नाथाय भटखौथ' जोंबो ओरैनो होदोंमोन। दिनै माखौ रागा जोंखो सेंग्राफोरा? आरो भटखौ सोर होगोन? सेंग्राफोरासो। रावबो बोराय बुरै आखायाव मबाइल लाबाबो होनाय नङा। दिनै भटखौ सोर होगोन? सेंग्राफोरासो होगोन। आरो सेंग्राफोरानो कमेन्ट बक्सआव रायगोनबो, जों भट होआ, जों भट होआ। भट होनायनि उनाव बिसोरो बिराद देरहाखांनायनि उनाव बिराद लेभेल जायो, गुबुन हारिजों हाबा जायो। मानो होनोब्ला नुबोबाय। दिनै जों सोरनिबा थाखाय बक्सिं हलाव थांनानै दोखो दोखो होख्रावबाय, रायजोफोरा दोखो दोखो होख्रावबाय, रागा जाना दोङो। दिनै सासे मानसिया बक्सिं गेलेनानै देरहानो गोनांब्ला रायजो राजानिबो सापर्ट नांगो, होख्रावग्रा जसा बारा जायो, सौलायनो बुलायनो। होख्रावग्रा गैयाब्ला, सापर्ट गैयाब्ला, नोंनि रोंगौथिजोंल' जस होग्रा गैयाब्ला, होख्रावग्रा गैयाब्ला, दिनै नुबाय। आरो सोरखौबा लामायाव जिरायना थानानै, हा? डेक्स लानानै, बेन्स लाना जिरायना थानानै मबाइल आवथे आवथे भट होनानै देरहाहोनायखौबो नुबाय जोङो। गोजौआव थांनानै बिसोरबो जेबो मोजांबो खामानि मावाखै, देरहाखांनानैबो बायदिसिनासो देखायगासिनो ससियेल मिडियायाव नायोब्ला बायदिसिनासो देखायगासिनो। आरो दिनै बिनानाव नोंबो भट नांगौ समाव बेफोरबायदि बाथ्रा बुंना लाबोयोब्ला थ' आरो सेंग्राफोरा आरो रागा जोंबावगोन। भटखौ सेंग्राफोरासो होगोन होनखायो आं, बांसिन भटखौ सेंग्राफोरासो होगोन। अब्ला गुरैबो जानो हानांगोन, रायजो राजानि साननायखौबो बुजिनो हानांगोन। दिनै जों बर'आ जखायसेब्लाबो जों भट होयोब्ला देरहाखायो। गुबुन स्टेटनि मानसिफोरा, स्टेटआ पुरा गिदिरब्लाबो एसेबां भट थुआ, मेल गैया, सोर मोसाहैदो, सोर मा खालामदो, एसेबां माबा गैया। नाथाय जों बर'आ इसेल' जाथों बहुद भट जायो। दिनै एबसुआबो ओंखारोब्ला, हा? एबसुफोराबो ओंखारनानै एसे सापर्ट खालामोब्ला, ओमफ्राय जोंबो
जोंबो फुटबल ग्राउन्डआव थानानै बबावबा थानानै जोंबो लामा दथायाव थानानै सापर्ट खालामोब्ला जोंनि बर'आ ओरैनो देरहायो ओरैनो देरहायो गुबुन स्टेटनिख्रुइ एसेबाबो देरहायो दा जों मा बुंनो दा जों जेबो बुंनो हाया जेरै नों भिडिअ'आव बुंदो हारिनि हिन्दी रायज्लायग्रा इंलिस रायज्लायग्रा मानसिफोरा होयोबाथ' जोबोर मोजां जोंबो लुबैयो मोजां जाजानायखौ जोङो मालाबाबो गाज्रि जानायखौ लुबैया सोरनिबा पार्सनेल नों मेथाइ रोजाब डान्सार जा फेशन श' मडेल खालाम नों गोजौ लेभेलाव थांनायखौ जोंबो लुबैयो गावबा गाव लाइफ स्टाइल नंगौना नङा हारिया नाम जायो जाया बेजे खोथा गैया नाथाय गावबा गाव मोजां जानायखौ जोंबो लुबैयो नाथाय रायजो राजानि सापर्ट मोनखांनानै उनावदि मानसिया सोलायो उनावदि मानसिया सोलायो मानो होनोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो गिदिर गिदिर मानसि थायो स्पर्ट्सआवबो गिदिर गिदिर मानसि थायो सापर्ट खालामग्रा नाथाय भटखौ रायजोफोरनिफ्राय मोननो गोनांब्ला रायजोफोरनि दानि सेंग्राफोरनि साननाय हनायखौबो बुजि मोननांगोन सेंग्राफोरा मा सानो बेखौबो बुजि मोननो हानांगोन जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा माबायदि जानांगौ माबायदि जाजानो लुबैयो हारिनि थाखाय बेखौबो साननो हानांगोन अब्लानिया भट मोनगोन न' डाउट नाथाय कमेन्टनि बाथ्राखौ लानानै बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला गुबुन हारिजों हाबा जानायखौसो नुदों मादों दानो बेफोरबायदि बाथ्रा सानोब्ला नाथाय सेंग्राफोरा आरोबाव रागा जोंबावगोन भट होनाय नङा सेंग्राफोरा रागा जोंबावगोन दानो नाय कमेन्ट बक्सआव माबायदि बाथ्रा लिरदो नाथाय जों देरहाहोनो हायो न' डाउट बिनानाव जों देरहाहोनो हायो गोबां भट होनो हायो जों हाजार हाजार भट होनो हायो